गिबियावनो गसाइगाव हारिमु आफाद दुलाराय बर' हारिमु आफादनि जानानै आरो नैबे 18थि जे गसाइगाव साब डिभिजन रंजालि बैसागु फोरबो फालिथाय आफादनि जानानै आङो नैबे गसाइगाव हालामनि लोगोसे बिटिआर हालामनि बयबो रायजो राजानिसिम नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों खुलुमनायखौ जासिहरग्रोदों। जोंहा दिनै नैबे 18थि खेब जाबाय गसाइगाव साब डिभिजनाव रंजालि बैसागुखौ फालिबोनाया। 19 जागौमोन थांनाय बोसोराव जोङो माखासे कर'ना भाइरासनि कभिडनि प्रट'कलखौ मानिनायाव जोङो बोसोरसे ड्रप थादों। आरो देग्लायबो बेबायदिनो साननैनि हाबाफारि अर्थात 23 आरो 24 एप्रिलाव जोङो खुंनो लाहार फाहार लानानै मोनसे कमिटि जों दादों। साब कमिटिखौ हारिमु आफादानो दानानै होदों। बेनि गेजेराव आफादगिरि महरै आंखौ बिथांमोनहा बिबानखौ होदों आरो बेजों लोगोसे गाहाय नेहाथारि बा कनभेनर हिसाबै जोंहा खनिराम बसुमतारी बिथांखौ होदों, नार्जारिखौ होदों। जियानो हक जोङो बोसोरफ्रोमबो बैसागु रंजानायल' नङा, लोगोसे जोंनि जाखांफुनाय लाइमोन एबा फरायसाफोरखौ गुबुन गुबुन फरायसाफोरनिफ्राय जोङो इनभाइट खालामनानै लाबोयो कम्पिटिशनाव। थुनलाइयारि बादायलायनाय, गेलेमु बादायनाय आरो लोगोसे बैसागुनि खायलाय बे बैसागु मेथाइ मोसानाय, बैसागु मेथाइ खननाय बेनि बादायलायनाय दङ। लोगोसे जोंहा दिनैनि दिनाव जोंनि जे ओनसोलनि माखासे लिरगिरि, खन्थाइगिरि बिथांमोननि खन्थाइ आवरायनाय हाबाफारि जोङो लादों। बेजों लोगोसे जोंहा मख'नो गोनां गाबोननि हाबाफारियाव जोंहा बिटिआरनि मानगोनां चिफ बिथाङा आलासि महरै नुजाफैगोन। बेजों लोगोसे जोंहा गेवलां मेलावहाय गोबां ओनसोलनि साननो हनो गोरों बिथांमोनखौ जोङो बैसागुखौ नोजोर बोनानै आरो बर' समाजखौ नोजोर बोनानै बुंथिगिरि बिथांमोन दं, बिथांमोनहा नुजाफैगोन। आरो बेजों लोगोसे जोंहा बेलासियाव मोनसे कालारफुल रंगिना संगिना देंखो मोनाबिलि दोननाय जादों, बिथांमोनहाबो नुजाफैगोन। लोगोसे जोङो देग्लाय बयबो ज'-ज'यै गासैबो गसाइगाव ओनसोलनि रायजो राजाफ्रा मोनसे रंजा खुसि माबाजों थासारिखौ सोरजिदों आरो बयबो बाहागो लानो लैहोर लैहोर फैदों।